नैबे मोख्रा बेदर गोसोमफोरखौ आं बुंनो लुबैदों जोंनि बर' मानसिफोरखौ एसेबां गाज्रि रायदों जोंनि बर' माखासे गिदिर आरो गोदान मोनसे आपडेट नोंथांखौ गासिबो बरायनाय थालायबाय स' आं नै दा मोनसे आपडेट लानानै फैलायबाय माने सासे आबौआ माने दाख्लैबो आं मोनसे भिडिअ खालामबाय नङा होमबा बे आबौनिनो ओमफ्राय नै दा मोनसे आपडेट लानानै फैलायबाय बे आबौआ माने बिसोरजों बुंदों आरोना सावथालफोरखौ माने आरो सावथालफोरखौ बुंदों बेनिफ्राय इउटुबार जोंनि बर'नि इउटुबार गोदोरफोरखौबो बुंदों आरोना बिथां आबौआ बुंदों मा जोंनि इउटुबार गोदोरफोरा बहा थांखो एबा मानो बिथांमोनखौ सोंखारियाखै एबा जोंनि गोदोर लिडारफोरा मानो बिथांमोनखौ सोंखारियाखै एबा मानो ससियेल मिडियायाव फैनानै बिराद माने बर'फोरखौ जावगासिनो रायगासिनो एबा गाज्रि भाषाजों माने बुंगासिनो बेनिखायनो माने आबौआ रिप्लाइ होदों आरोना जे गोदोर इउटुबारफोरा बहा थांखो होनना बुंदों स' नोंथांमोना रावनिबो एगेन्स्टआव बे भिडिअखौ लाबोनाय जायाखै स' आं जास्ट आपडेट हिसाबै लाबोदो एबा नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय एबा लास्टआव लासै नायबा निसय बुजिगोन आरो सोरबाफोर गोदान फैबा आं साबसक्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जय बर' हारिनि लोगोफोर आं मोनसे खोथाखौ बुंनो नैबे मोख्रा बेदर गोसोमफोरखौ आं बुंनो लुबैदों जोंनि बर' मानसिफोरखौ एसेबां गाज्रि रायदों जोंनि बर' माखासे गिदिर खोथा लानानै बुंग्रा माखासे मोजां मानसिफ्रालाय बाहा थांजोबदों बाहा थांदों जोंनि बर' मानसिखौ ओरैबायदि गाज्रि रायदों ओरैबायदि गाज्रि रायदों दावराव देख्रेब आदै सारखौ बेसेबां गाज्रि रायदों जेरै फरेस्ट अफिसारखौ सावनायनि थाखाय सिलाइ सावनायनि थाखाय दुख्रुबनायनि थाखाय ओरैबायदि माने रिप्लाइ होनायनि थाखायनो ओरैबायदि गाज्रि मोनदों नायदो जोंनि साफा सानै बर'फोर दुथांफोर आखल गाज्रिफोर आं बुंनो लुबैदों जेरै आदैबासिफोरखौ गोसोमफोरखौ लानानै बुलायलायनो नागिर बु होनलायलायग्राफ्रा बहा थादों बहा उन्दुनादों बहा आसि थुयसो बुङो आं असभ्यफोर एकदमबारे नोंसिनि गोसोआनो मतलब बे साफा सानै मानसि बुंदों बिसोरनि मेलेमफोरखौ मा बुंगोन दा मानो ओंखारबोनानै बुंनो रोङाखै ओरैबायदि गियोमोन ओरैबायदि खालामबोदों मानो ओंखारबोआखै नों आं जुदि बयबो ओंखारबोआबा जोंखौ सानगोन जे गिनानै दङ बिसोरनि खुगायाव जेरै बाथ्रा दं जेरै बुंनो रोङो बेफोरबायदि बाथ्रा बुंगासिनो खिन्थु दाबायनानै जागासिनो दं जों बर' मानसिया हाला बिसोरजों मिथिबाय ओंखायनो उन्दुनानै दङ हिनजावफोरनि दख'ना सिं हाबनानै दं बे माखासे इउटुबारफ्रा आंथ' डाइरेक्ट बुंखो हिनजावफोरनि दख'ना सिं हाबनानै दङ खामानि गैया नोंसोर लोंनाय जानाय गावनि मथ' बेखौल' मिथिगौ नोंसोर एख' गैया दाबायनानै जागासिनो दं लाजिनो रोङा बिदिसो बर'जों बर'खौबा नोंसोरो अयथासार भिडिअ खालामनो हायो मानो गुबुन जाथिखौ भिडिअ खालामनो हायाखै साला असभ्यफोर बुलायलायनो हायो नांलायलायनो हायो फाइटिं जालायलायनो हायो मानो दालाय हायाखै सावख्रेबजोबजासिगोन